गावसोरनि किसुमान एजेन्टफोरखौ गामि गामि जायगा जायगा थिनहरनानै बुंदोंनो जे एसग्रेसिया होगोन, थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साकरि होगोन, बेनिफ्राय रिहेबिलिटेसन होगोन, गतिके जोंनाव फैनांगौ। खुलुमबाय, फिन खनसेबाव नोंथांमोन गासैखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय जे दा समाव जों मोनसे भिडिअ भाइरेल जाबावनाय नुनो मोनदों जे बे भिडिअआ मानि सायाव, बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव आं लानानै फैबाय। गंसे बाथ्राखौ आं क्लियार बुंगोन रायजो राजा नोंथांमोन, जाय लिडारानोखि बेफोरबायदि गनायजाथावै खामानिफोरखौ थारैनो जुदि मावमारदोंब्ला बेफोरबायदि लिडारखौ एक्चुअली जोंनि समाजाव जोंनि हारिनि गेजेराव नाङा। मानो नाङा होनना बुङोब्ला जेरावनोखि बेफोरबायदि लिडारनि जिथु साननो हानाय गोहो, सान्थौ गोहो, बेसोरनि सान्थौ गोहोआ जोंनि थाखाय माने गनायथाव नङा। अब्ला जों बेफोरबायदि लिडारखौ जोंनि समाजाव जुदि जोङो सापर्ट होनानै सासे लिडारनि महर जुदि होबाय थायोब्ला बेनि गोरोन्थिया सोरनि जागोन? जों रायजो राजानिसो गोरोन्थि जागोन। बेफोरबायदि लिडारनि जायगायाव सोरबा सासे मोजां लिडारखौ जोङो गसंथा होनांगौ रायजो राजा नोंथांमोन। जेरावनोखि जोंनि दा समनि जा पलिटिकेल थासारि, बे थासारिया जों गासै रायजो राजाफोरखौनो दिनैयो सोमोनांहोदों। जेरावनोखि माखासे पलिटिकेल थासारिनि बिथिंजों जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफ्रा दिनै गोबां रोखोमनि गोबां बेले बेजेयाव दिनैयो थानांगौ जानानै फैदों। अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन, जों दिनैनि समाव बेफोरबायदि माखासे पलिटिकेल गुलाय गुजायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा मानो थानांगौ बायथ' जाखो? अब्ला नायदो, जेब्ला जोंनि बिटिसि बिसायख'थिया खाथि सौफैना रायजो राजा नोंथांमोन, अब्ला समाव जोंनि हारिनिनो ओरैबायदि साब्रै साबासो लिडारफोर दं, जायफोर लिडारफोरानोखि जोंनि हारिनि मोनसे गोग्गोम बिबानखौ दिनैनि समावबो रुजुनानै सोलिगासिनो दं। बैफोर लिडारफोरा जेब्ला बिटिसि बिसायख'थिया खाथि सौफैयो अब्ला जोंनि हारिनि माखासे इस्युफोरखौ लानानै बिथांमोना ओरै मावदों ओरै मावनो थांदों बायदिसिना बायदिसिना बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै जों रायजो राजानि सिगाङाव मिडियानि गेजेरजों फोस्रावनानै जाम्बा जाम्बि खालामनो बिथांमोना नाजाबोबाय थादों। दिनैनि समावबो बिथांमोना नाजाबोदों। गावबा गावनि पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय, गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ माबोरै स्टेन्ड खालामनो हागोन बेफोरबायदि लाइननि थाखाय बिथांमोना जोंनि माखासे सुबुंखौ, जोंनि माखासे बर' फिसाफोरखौ बिथांमोना जाम्बा जाम्बि खालामनो नाजाबोनाय माखासे आदब खायदाफ्रा दिनैनि समावबो सोलिबोगासिनो दङ। नाथाय बे बिथिंनि बेलायाव बै थांनाय समा जेरैमोन, दिनैनि बे समा बिदि नंला। जाय बिथांमोनानोखि गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ लानानै जों रायजो राजानि गेजेराव माखासे नंखाय फोलानाय बाथ्राफोरखौ लानानै फैयो, दिनैनि समाव गासै बर' फिसाफ्रा दिनै हमदांजोबनो हाबाय। बेखायनो जों गासै बर' फिसाफ्रा दायो मोनसे स्टेजाव थानानै सोरबायदि लिडारखौ जोङो साक्सेस खालामनांगौ, सोरबायदि लिडारखौ जोङो सापर्ट होलांनांगौ, दा समाव जों रायजो राजानि आखायावसो। बेखायनो आं फंसे बाथ्राखौ बुंखाबाय थादों जे रावबो पलिटिकेल लिडारनि बाथ्रानि बुंनायनि उन उन रावबो बर' फिसाफ्रा दिनैनि बे स्टेजाव दा खारफा। मिथिबाय? सिटुएसनखौ नायग्रो, बोथोरखौ नायग्रो, जे जोंखौ बोथोरा बबे लामाजों थांनो थिनदों। थारैनो जुदि बोथोरा जोंखौ बे लामाजों जुदि थांनो थिनदोंब्ला थारैनो जों गासै रायजो राजाफ्रा बोथोरनि थिननाय बायदियै बे लामाखौनो जोङो संदाननांगोन। जेरावनोखि एसेब्लाबो जोंहा गोजोन लामाखौ लाबोनो हायो नामा, जेरावनोखि जों माबा मोनसे जोंनि हारिनि थाखाय एसेब्लाबो गोजोन थासारिखौ लाबोनो हागोन नामा, बेफोरबायदि माखासे बायदिसिना बिथिंखौ लानानै जोङो साननो गोनां बायथ' जानानै फैदों दिनैनि बे स्टेजाव। जेरावनोखि जाय जायगाया जाय मुंख्लंनि मुंजों बै समनिफ्रायनो दिनैनि समसिमहालागै थिनानै दोनजानाय, बे मुंख्लंनि मुंखौ खोमोरनानै दस्रा सासे मुंख्लंनि मुंखौ मेनसन खालामनाया बेसेबां लासिंसिंल' नङा, बै मुंख्लंखौबो दिनै लासिंसिं खालामनाय जादों। लोगोसे जोंनि माखासे सुबुं समाजनि माखासे नेम निथि बा जोंनि हारिनि माखासे लिमिटेड थानाय जा नेमखान्थि बेफोरखौबो दिनैनि समाव क्रस खालामनाय माखासे बाथ्राफोरखौ जों दिनैनि गेजेराव जोङो हमदांनो हादों बा मोनदांथिनो हादों। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि। उदालगुरिनि काजियामाटियाव खुंनो थाखाय बिसोरो थामथिम जादों। बे एक्सुवेलि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि बा एक्स एनडिबिनि कुनु मोनसे अर्गानाइजेसननि नङा बियो। बेहाय मुंख्लं बांबोरगोरानि मुङाव मोनसे फाउन्डेसन दङ। बे मुंख्लं बांबोरगोरा फाउन्डेसना बेखौ अर्गानाइज खालामदों आरो बेखौ स्पन्सर खालामदों UPPL सरकारा। बेहाय बुंनो थाङोब्ला थांनाय UPPL सरकारा थांनाय 4 बोसोराव माने मुंख्लं सानखौ बिदि खुङाखै आरो बेबायदि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि जिखुनु माबायाव बिथांमोना मदद हेफाजाबबो होआखै जिखुनु प्रग्रामाव। नाथाय देग्लाय जिहेतु फैगौ इलेक्सन खाथियाव सफैबाय,
एक्स एनडिबिफ्राबो मोनसे फर्स बे फर्सखौ बोरै बोननानै लाखिनो हागोन बेनि मोनसे निकृष्ट मोनसे राजनिति खालामदों आरो बेहाय जों मिथिनायाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरखौ किसुमान प्रलुभन होनानै बिथांमोना लेंहरदों बिथांमोना गावसोरनि किसुमान एजेन्टफोरखौ गामि गामि जायगा जायगा थिनहरनानै बुंदोंनो जे एसग्रेसिया होगोन थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साकरि होगोन बेनिफ्राय रिहेबिलिटेसन होगोन गतिके जोंनाव फैनांगौ जोंनियाव बे जितु अर्गानाइज खालामदों बेयाव बाहागो लानांगौ बेबायदि मोनसे निकृष्ट राजनिति खालामदों इउपिपिएलनि प्रमद बर' गबिन्द बसुमतारी फेरेंगामोननि थांखियानो जाबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिखौ बोरै धंस खालामनो हागोन बोरै नोरजिया खालामनो हागोन बेनि मोनसे पलिसि लानानै निकृष्ट राजनिति बिथांमोना गेलेबाय थादों आरो बेहाय जिथुनाखि काजियामाटी बे ओनसोलाव मोनसे रंगमंच जाय इउनाइटेड एनडिबिनिफ्राय आजिरा लानाय बारग' एनडिबि बिथांमोना मुंख्लं बांबुरगारानि नामाव अपेन स्टेज मोनसे कमिउनिटि हल दंमोन बे हलखौनो रं सं फोननानै आरो इउपिपिएलनि गबिन्द रुजुग्रामोना बेनि नामखौ सोलायनानै मुंख्लं रन्जित बसुमतारी टाइगार बिथांनि नामाव नामखौ सोलायनानै बेखौनो जोंनि बारग' एनडिबि आजिरा लानानै थानाय जोंनि रंगा बिलिफां बिथांमोना बेखौ अनुस्थान मोनसेखौ बानायदोंमोन बेखौ आरो गावसोर रंसं फोननानै बे नामखौ जोहोलाव बांबुरगारानि नामखौ सोलायनानै मुंख्लं रन्जित बसुमतारी टाइगारनि मुङाव बेखौ आरोबाव माबाया गबिन्द बसुमतारी थांनानै बेखौ अपेनिं खालामहैदों बे जोबोद माने लाजिनांथाव बाथ्रा नंगौ रन्जित बसुमतारीयाबो बिथाङाबो सासे फार्स्ट बेस्टनिमोन आरो बिथाङा नेपालाव मुंख्लं जादोंमोन नेपालाव दुथांफ्रा बिथांखौ बुथारदोंमोन बिथाङाबो जोंनि आफादनि सासे मुंख्लं नाथाय बिथां मुंख्लंनि मुङाव गुबुन जिखुनु अनुस्थान प्रतिष्ठान लाबोनो हायो नाथाय सिगां थाखानाय मुंख्लं बांबुरगारानि नामखौ सोलायनानै गुबुन मोनसे नाम होनानै बेखौ अपेनिं खालामनाया बे गिबि मुंख्लं जोंनि जायनिफ्राय जों मुंख्लं सानखौ जागायजेनदों मुंख्लं बांबुरगारानि नामखौ सोलायनानै गुबुन नाम होनाया बे मुंख्लं बांबुरगाराखौ अपमान खालामनायनि बादै जेबो नङा मानो सोलायनो मोननांगौ बे रंगमंचखौ अपेन स्टेजखौ बिथांमोना रिनोभेसन खालामदों जेसेबांखि बिनि नामाव अनुस्थाना जाया मानो रिनोभेसन खालामा मानो लुदेरा मानो बे मुङानो थानांगौ जे फार्स्टनि जायनि मुङाव बेखौ उत्सर्ग खालामदों बावदों बिथांनि नामावनो बे अनुस्थाना थानांगौ नाथाय पुराना बुस्थुखौनो रं सं फोननानै रिनोभेसन खालामनानै गुबुन सासेनि नाम होनानै बेखौ गबिन्द बसुमतारी थांनानै अपेनिं खालामनाया जोबोद लासिंसिं जादों बिथांमोना जोंनिफ्राय जेबो कनसेन्ट लायाखै जोंनाव सोङाखैबो गावसोरनि गोसो बायदि बिथांमोननि प्रग्रामाव जोंनि नामफोरखौ सोना होदों माने बिथांमोना दिन्थिनो नागिरदों जे जों गासैबो दङ होननानै बेबायदि मोनसे दिन्थिनो थाखाय प्रग्रामाव नामफोरखौ सोदों खिन्थु जोंनिफ्राय जेबो कनसेन्ट लायाखै जों बुंखादों जों मोनसे आलादा मोनसे प्लेटफर्म दङ जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि हिसाबै जों गासै बारग' एनडिबिफोरखौ जों बेहाय रिप्रेजेन्ट खालामो जों बेहाय जों जिहेतु गुबुनैनो दिनै बे हिस्ट्रिकेल जारिमिनारि जायगा गहपुरनि बे दैमालु गेलेग्रा फोथाराव जों अर्गानाइज खालामदों
गतिके जों बेहाय बे बाहागो लानायनि खुनु मोनसे माबा थाया